जों दा बे समाव मिथिंगाफुरि लावखार ओंखाम जाग्रा जायगायाव थांगासिनो दं गाइस। आङो नोंथांमोननो गासै सिनारिखौनो फारि फारि खिन्थालांनो नाजानोसै, दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो फाइनालि जों जायगासिम सफैबायानो, नायलांबाय थादो, आङो फारि फारि दिन्थिलांनो नाजानोसै। पिकनिक जाग्रा जायगाया बे गाहायजोंनो थानांगौ गाइस। जोंबो थांगासिनो दङ, माबायदि दसेनि उनाव मिथिसिगोन। फाइनालि नै जों सफैबायानो पिकनिक जाग्रा जायगायाव। जायगाया बिराद मोजां, नायनो समायना, सोरगिदिं बिफां लाइफां मिथिंगाजों बुंफबनाय, जेरैबो नायनो समायनानै। साजायनायाबो नै बिराद मोजां जादों, दै जिरि जिरि बोहैनाय। नोंथांमोनाबो बेरायफैनो हागोन। जों दायो नै बे औवानि ब्रिजजों गाखोनानै नुहुरनाय दखानाव थांगासिनो दङ। बिसोरो नै जोंनि लोगोफोर। बिफां लाइफां सारि सारि, जेरैथिंबो दाउसिन दाउला गाबनाय, समायना रमायना मिथिंगाजों बुंफबनाय। बै नुहुरनाय हरै एसे गोजानजों गोबां पिकनिक जाग्राफ्रानो दंफैयो। आं खाथियाव थांनो हानाय नंला, मानोना बिराद समनि आंखाल, मोनसे जायगायाव थांफिननांगौ जानानै फैदों। बेनिखायनो आङो थाब फैनाय जाबाय जायगानिफ्राय। दा अब्लाबो नोंथांमोना आङो गार्डेनखौ खिन्थाहैसिगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो नै जोङो मिथिंगाफुरि गार्डेनाव सफैबाय। दा गार्डेनाव मा मा दं, गार्डेननि सोमोन्दै दिन्थिलांनोसै। नोंथांमोना गार्डेननि माखासे नुथायफोरखौ नायलांबाय थादो। बेनो जाबाय मिथिंगाफुरि गार्डेन। गोबां मानसिफ्रानो बेरायफैयो दासान्दि। नोंथांमोनाबो फैनो गोसोबा फैनानै बेरायफैनो हागोन। जोंहा नै आदैखौ लोगो मोनफैबाय गार्डेनाव। दा खिथालाय आदै, मा बेसे गोबाव जाखो बेखौ बानायनाया? जाबाय बोसोरब्रैसो जाबाय, बेबायदि बोसोरबायानो जाबायानोसै। ए, ओमफ्राय नोङो गामियाव फैनाया बेसे गोबावसै? आं बोसोरसे बारबाय नै। ए,
बोसोरसेखौनो हमना लादो खुनु मास मोनसेसो गोदो जों लागोआवबो थाहैखांबाय बिथाङा थाहैखांखाबाय ना बेखौ बोरियाव आं थाहैखांखाबाय दा मोजाङै 18 दिनाव थाहैदोंमोन आङो दा बर्थमान मोजाङैनो दंखायो दा मोजाङै दं एकदम जेबो गाज्रि गैया दे होनबालाय औ